बिमा जानायाबोथ' नों दैसे दैनि जायाखै बे 9था गाहाम जानायालाय मावग्लुंलायनाय मोसागोन जाहैबाय माने गायना दंजायो मालाय खिथुनिफ्रायबो रायलायो सिगांनिफ्राय रायलायो नुवाखै बा आराम मोननायफोरखौ नुगोन नुवाखै लोगो मोनगोन ना मोनाखै सौदुलाबायना बायाखै नोंथां एकदमबारे गामसाजों माजों बोरैबा मोनसे हाबा जानाय लोगोफोर माने मानसिया देरबाथाय ओरैबायदि देनांगौ माने सेल्फि लानो बिदि थाफाखायो माने ओरैबो लाबाय दं माने तो हेलो गाइस वेलकम टू माय न्यू ब्लॉग आज अपन हिंदी नहीं बोलेगा आज अपन का लैंग्वेज में ब्लॉग करेगा मतलब बोरो पे तो अपन है आज मतलब द थर्ड फ्रेशमैन सोशल 2023 गोगामु बोरो फरायसा थुनलाइयारि आफाद फ्रेशमैन है मतलब बस बोरो का एंड ये फ्रेशमैन को 6 कॉलेज मतलब जुड़ के मतलब इसको क्या बोलते हैं सेलिब्रेट करता है तो लेट्स गो माने फैयै ओरैबायदि नुयो माने लाखियो आरोखि ओरैसो नुयो माने इदिसो नुफैबाय बेफोरनि थाखायनो बिराद गोजोननाय मोनो आरो मालाबा केवल खारजोब्बाय माने गिनानै माथो खालामाव दा खारजोब्बायसो एसे रायज्लायनो सानदोंमोन माने खारजोब्बाय आरोखि ओमफ्राय नानि मोना मोसानो नागिरखो ना माखो आदसा थिगानो दं दे होमबा एसे मोसानायखौ नायग्रोनोसै ना मा होनो थ' लेट्स गो फ्रेसार्स होनबाथाय माने सिख्ला नुगोन होननानैसो फैखानाय जाखायो ना मा होनो भाइमोन गियान लानोसो फैदोंबा दा फैबाय एकदम बोरैबा मोनसे सुखिदार बायदि नुखाबायलै सार नोंखौ दल खुलिलाय मारिलाय सासे समायोना आजिखालि आरो माने खोथाया ओरैबायदि आजिखालि सुखिदारफोरनासो दरमाया बांसिन जाहैबाय होनदों नंगौ ना नङाथाय नंगौ दा औ आसा खालामो आंबो सुखिदार मावगोन थाबैनो मा नायखोमालायखो सिखावनि सभाफोरा खाराखै साला गोदो सिखाव खावै खावै जादोंमोनथ' गोदो आरोना दा देरबायखाय एसे गोदो सेंग्रायावसो ना दा बुजिबाय आरो दा जों एसे थाबायनोसै ओरैबायदि टेनसन जाबाय माने आं दा माने सिन थांनायाव माने जाजोबना दोनबाय माने बिसोरो ओरैबायदि रायखस बेखौनो बिराद जानाय बायदि नुदों मा मोजां आसोल दाउदै 9टा सिंग्रा 4 ओमफ्राय मिस्टि 10टा बिदियाव जों मालाय बहा मोनजाबावनांगौ आं हासुयैनो बा खिनो होननासो थांथारदोंमोन माने दसेनो जोब्बाय आरो नैबे बिथिङा बेसे जाखो आं गैयालै आदा नों राननायावसो मा नङा राननायमोन आरोखि नोंहालाय मालायनो राननानै सिंग्रा थसेल' जानो हायाबा बिदि गारनाङालै डन वेस्ट फुड होननाया ओरैनो जाया बेफोरखौ बाहायनांगौ एसे मोजाङै जाजोबनांगौ पुलिसालाय बे बिथांखौ सिगांनि ब्लगावबो नुखानाय बेसेनो ओमफ्राय मिस्टि थरसे ओमफ्राय सिंग्रा थरनै मालायनि बाहागोबो जाफाबाय होनबा नोङो पेकेट मोननै लादों नोङो पेकेटसेयावनो मालानिफ्राय बेयाव सिंग्रा लाखिलै दे खेबसे हरना देगालाय लाखुमाबावोबा बिदि आरोखि बिदि जायो माने फ्रेसार्सफोर खुंबाथाय बिदिनो जाखुग्रा बिराद थाग्रा माने जालाबायग्रा थायो लिड लाग्राफोरानो बिदि रायखस जायोबालाय मा जाबावसै हासुनो थांना फैनानै जेन थेनसो मोनजाफैदों आंबो खारलायलायनानै गरमदों नामा नायना दंजायो मालाय खिथुनिफ्रायबो रायलायो सिगांनिफ्राय रायलायो नुवाखै बाब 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 जाव ओइ नानि ओरैनो हालाय खेबसे बेसे मोनजाखो दिनै उदैखौ माने बिराद हामलांनो नुदों दैबिसे जानो दावदैखौ जेनेबा दैसे खावसेल' एफा हयनाय थैस बिदि जायो आयौ ओरै फैखादो खाथियाव महरासो दे फिसासिन माथो सम माने लाजिनायनि खोथा नङा दाबसे जायगायाव फैलायबाय आरो नै एकदम माने फट' साफायनायनि एकदम बेयाव सोलिबाय दं माने फट' शुट आयौ हिन्जाव गोदानसो जाबाय नायलाय आयौ केमेरामेना उन्दुना साफायनांगौ दा उन्दुना साफायनांगौ बडिजों मादों केमेरामेन नुखायो बोरैबा मोनसे आयौ नायलाय आयौ बिमा आच्छा मोजाङै मोजां बिमा होननायाव मा होनलायनांगौब्रा नोङो दे बुंलाय बिमा मा होनब्रा बेखौ फोरोंलायनांगौ थैस लासिंसिंलै अयनायद्राय
गा सिङाव लानो मोनाखै आरो ना भिडिअखौ माने बाहेरावनो एकदम सोंस्ल'लाबायबाय दं माने मानसिफोरनाव मा मोनजादों मा मोनजायाखै दा बेफोरनो खोन्थाबाय दहायनो एकदम जाखावदों माखावदों दावदै दै 9 गाहाम जानाया फाग्ला बे उदै जायो नामा थैस हजम जायाखै र' दा बानलुबासो जागोन ना हजम जानो सिंगार फैबा बानलुगोन माने सिंगार दङ ओमफ्राय नै बिथाङा माने बेबो एकदम फैसानि फाइनान्सियेल माने अफिसार आरो फकासखौनो लाबावाखै फैसा दामिक मानसि ना फकासानो जाला केमेराया ओमफ्राय खानायफोरा माने साननायफोरजों माने मोनलांलाजोब्बाय माने गोमोन नामाबो गोमोन माने जोंहा गरमाव मा मोन्दों बिसोर सान्दुंआव बिदि फट'खौ लाबाय थैस अयनाय बिदि जायो सिख्लाफोरबाथाय एकदम माने सान्दुं अखा जेबो मिथिया फट'आ ओंखारबानो जायो बिसिना नंगौ नङा गाइस एकदम बिदि आरो बिसिना सान्दुं अखा जेबो मिथिया फट'आ ओंखारबानो जायो नङा होमबा नोंसिनो एकदम आं गोजौनिफ्राय गाहायसिम देखायो र' नोंथांमोननो बाब जादों माने आं मा होनबावनो आरो माने बिदि फैबानो माने जानोल' फाग्ला आलाङाखौ नायलाय नायलाय फानलाय खोथाफोरखौ माने बुंनो रोङि जालांजोब्बाय जानानै माने ओमफ्राय गोजनि आरो ना खानायखौ रेडि खालामदोंलाय आलु दोंगा प्रे नंमे बाब आलु अर्जननि लोगोबो फैबाय माने ओजों आरो ऋतिक रशननि लोगोबो दङ जाहैबाय माने फुरा माने बेजोंथ' बक्सिं दा गेलेखालै बोरैबाबो जोनानै मायाबा जोनानै दलद' थानोबो हागौ देन्जार ओमफ्राय जे माने रनालि आरो बे रनालि बिराद गेलेयो माने मसि रनालि दा माने फुटबल सिजन फैलायबाय नालाय बिराद जोखावलाबाय थासिगोन दे बुंफिनलाय दे मा बुंदों दे बुंफिनलाय फाग्लानि दावदै जानो लोमजानो ओंखारनाय बे नायनो सेहेराखौ नायनो ओमफ्राय बिदि एरसिनांगौ जाहैबाय मालानाव नायनो दावदै जानानै मा जादों नो उदै सादों लोमजानो ओंखारदों जानायाबोथ' नों दैसे दैनै जायाखै बे 9 गाहाम जानायालाय फाग्ला लोगोफोर माने मानसिया देरबाथाय ओरैबायदि देनांगौ माने सेलफि लानो बिदि थाफाखायो माने ओरैबो लाबाय दं माने बाब आं एफा देरबाथाय एकदम बिदि देरथारनांगौ माने मानसिया फिसा फिसौ जानानै लाब गैया बिदि सेलफि लानो ज' थानाय जानांगौ फैनायाथ' आंजों ज' फैदोंमोन ओमफ्राय नों बेयाव मा गाद्दारि खालामलायखो बेयाव फाग्लानि थैस बिदि गोसो थोलायबाय थाबा जायालै मा नोंनि बयफ्रेन्ड ना मा जाखो बियो ब्रेकआप जाबाय नोंनालाय अबे ओमफ्राय माने फोथायजामा ना दानि जुगाव सिख्लाफोरखौ फोथायजामा ओमफ्राय नानि मोना अबेनि जाखो बेयाव बालिगावनि नोंलाय बर' रोंजोबो नोंलाय दायना जानो मिसिं ओमफ्राय बेसेयाव फरायो किमानात पঢ়ি আছা এতিয়া 12 তুমি नोंबो क्लास 3 नोंलाय 12 अ माय गड होमबाथ' एकदम सिख्ला गेदेर गेदेर जाजोब्बाय ओमफ्राय मोसागोन ना मोसायाखै दासिम होननाय मोसादों एकदम किउटिथार आरोना सिख्लाफोरा ओमफ्राय आराम मोननाय दंना गैया नोंसिनालाय गोसोनाय दंना गैया एकदम माने एकेटा सब लोग सिंगल है मतलब क्या ही बोलूं तुम्हारा से नहीं ये फंस गया सीएम থাকিলেনো কি হ'ব ন ক'ব নোৱাৰো বুলি কয় না যিয়ে নহওক আহিছে ভাল লাগিছে ধন্যবাদ ओमफ्राय नानि मोना मानो बिदि एकदमबारे बिदि गिदिंलाबाय जागोन ना मा जाखो ओमफ्राय केमेरा लाबानो बिदि गियो गाज्रि खामानि मावनायफोरासो गिना खारो नोंसोर मावदों ना मा जाखो ओमफ्राय बोरै खबरफ्रा मोजां आराम मोननायफोरखौ नुगोन नुवाखै लोगो मोनगोन ना मोनाखै सौदुलाबायना बायाखै खेबसे बुंफिनलाय दे नायनोसै खेबसे बुंफिनदो महरफोरानो साइज नालाय एकदम माने जोंनो देखायनो बायो जोंथ' एकदम गोसोम गोफाथार एकदम नायनो माने बात सही है जोंखौथ' नायखाया माने केमेरायावथ' नायनो हायो एकदम बिथिं नाय माने साइजखा माने सुन्दरि गोजाखा माने केपासिटिबा 10 जनसो लाखागौमोन आं बिसोर खेबसेनो लांखाजोबगौमोन आङो ओमफ्राय नै नानि नामा मामोनलाय एसे फोरमायदो एसे केमेरायाव नायनानै नाम गैयानो ओमफ्राय नायलाय बाब आराम मोनफ्लानाबाबो लांथारगोन आं नोंसोरखौ दे
जिबायदि आरो सिख्लाफोरा एकदम माने दलद थानाखाय माने केमेराखौ फारसेबा माने साफायगोन होनबानो माने एसे दलद थाखायो आयौ बेबायदिनो आंबो महर गोसा नालाय एकदम गिलायलायथारो माने केमेराफोरा बोरैबा ओंखारबा माने लांजानो गियो बेखायनो इसोर ओंखारनो गियो केमेराफोराव ओमफ्राय बेगफोरावलाय मा दं खौथि खौथि थाखा लानाय बायदि मोनखादों आङो ओइ नाङा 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 देखाया हामालै मालायनि बेगखौ नायनो गियो आङो नानि मोना ओमफ्राय आराम मोननायखौ लोगो मोनगोन मोनाखै बेखौल' खोन्थादो गैया थैस बिदिनो फैयो बा मेडाम बोरैबा मोनसे साइज नुखादों दिनै बिमा नुखादों नामखौ एसे खोन्थादोब्रा गिबाय माने एसे बाब साउथ फिल्मनि एक्ट्रिस बायदि नुलायलांबाय आं होननायसो जासिगोन माने ओमफ्राय नोंथाङा साबेसे फथायनो हाखो दासिमबो बेयाव फैनानै गैया सासेबो गैया ओमफ्राय खानायफोराथ' एकदम थेरायनाङामोन नायलाय हिनजाव गाना खारजानाय थैस माने दुखुआव दं आरो फंबाया जेबो नङा गोसोनाय गैया मालाय मा जानो इन्जयमेन्टनि थाखायसो फैखादों ना मा होनो बाथिंलाबायनांगौ दाहाय ओमफ्राय बेयाव मा सोलिदों आं जेनेबा नायखुमानो फैदों आरो दा आङो मा सोलिदों बेयाव नायखुमानो फैदों आङो ओमफ्राय सोरखौ नेदों बिनानावा सोरखौ नेदों ओरैनो दङ मा नाम ओमफ्राय बबेयाव फरायो बेटबारियाव ओमफ्राय नैबेयाव रिहार्सेल जादों आरो जेनेबा आयु माने ओरैबायदि लाखि आं बिदियाव फैबाबो माने आं बिदि मोसाथिंलाबायनाय नुयो साइज आरो एकदम माने निला खालारजों माजों गुफुरजों माजों एकदम माने गावदांदां नुखादों माने मेजेरनोसो लुगैखाबाय आं माने इसोरजों दा माने जावैसो न'आव थांगासिनो दं जों माने मेथाइआ इदि आरोखि जोंहानि बारियाव एम्बु बुंलानो जोंहानो एम्बु थेरे इदि आरोखि नोंथां एकदमबारे गामसाजों माजों बोरैबा मोनसे हाबा जानाय हौवा गोदान नुखादों माने ओमफ्राय हाबा लाबारबाय नामा नोंलाय लाबाय हाबा लाबाय बाजै नालाय बाजैनि नामा मा आयो हाबा जाबाय लखि बजारि नै मोनादोंबालाय मा जानो माने फट' सुटआनो दाबो जोबाखै जाहैबाय माने नानि मोना ओमफ्राय बिराद फट' साफायबाय आरोना दिनै एकदमबारे डिपिफोराव दोनसिगोन सेंग्राफोरखौ फाग्ला खालामनो सानबाय आरो इसोरो नानि मोना ओरैबायदि माने इसोरो ओमफ्राय नैबे नानियाबो फट' साफायनायखौ गारथारा होनदों नामा नोंसोर एकदम दा पस्ट होनायफोरखौ गारा थिगानो दङ ओमफ्राय दा माने प्रफाइल होलाबायसिगोन फेसबुकफोराव हगारसिगोन आपल'ड होसिगोन ओमफ्राय सेंग्राफोरखौ फाग्ला बानायजोबसिगोन इसोरो ओरैबायदि साफा साफाखा माने साइजखा ना मा होनो नानि मोना दासो मोनफैदों जेनेबा मोसानो आरो जेनेबा मावग्लुंलायनाय मोसागोन जाहैबाय बड़ा हरामी हो बेटा माने एकदम बिहानो माने फ्लर सल मावग्लुंलायनाय मोसागोन आरो दा माने सोंना सोंनि जेबो गैला दा माने हाबनांगौ रंजानांगौ मोसानांगौ सिंगार फैबाय थ' लेट्स गो हाबनोसै आरोखि दा माने ओरैबायदि माने दुखुनिसो जाहैबाय माने मेथाइआ दुखुनि आरोखि ना मा माने कलेज लाइफआव बेफोरबायदि मेथाइआ सोलियो ना मा होनो ओमफ्राय बिथाङाबो माने दाबो गोसोथोनाय मोनाखै बिराद दुखुआव दङ बेफोरबायदि मेथाइजोंसो माने दिनै एकदम इन्जय खालामसिगोन ना मा होनो गोसोनाय गैजायफोरा बिदि दल' थायो माने एकदम इन्टारेस्ट गैया माने गोसोनाय गारजानायफोरा बिदि दल' थाजोबो माने ओमफ्राय एसे माने टेनसन गैया माने एसे एकदमबारे मोनबा लागोन मोनाबा थागोन बिदि आरो इसोरनो माने ओमफ्राय सांग्रेमा जोंजोबबाय माने इथिं ओरैबायदि नोंथाङा मोसानो लुगैना लुगैयाखै थांदो होमबालाय माथो दे गो मोसानो लुगैना लुगैयाखै नोंथांमोना मोसादो
प्रग्रामा जोब्बाय थांसिगोन आरो दा जायै लोङै उन्दुनोसै दुमप्लानो ना मा होनो बाय बाय गाइस थ' फाइनालि गाइस रुमाव मोनफैबाय एकदम गोलोमजोबबाय आरो गोलोमजोबबाय माने गोलोमदै बोरैबा मोनसे मोनामखाबाय माने ओमफ्राय इन्ट्रेस्ट खालामबाय मोसानायाथ' हिप हपबो जाया ब्रेक डेन्सबो जाया माने ओमफ्राय क्लासिकेलबो जाया नोंथांमोना नुखाबाय भिडिअखौ मोसानांगौ मोसाबाय इन्ट्रेस्ट खालामबाय ओमफ्राय माबाफोर गोरोन्थि जादोंबा भिडिअनि गेजेराव निमाहा होदो ओमफ्राय कमेन्टफोराव खोन्थाहरदो मोजां मोनदों एकदम ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो भिडिअफोरखौ शेयार खालामला थुसिलाबायदो एकदमबारे सोरनाबा हरजोबदो माने ओमफ्राय बाय बाय टेक केयार सि इउ इन नेक्स्ट ब्लग माने नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन आरो बाय बाय